हेलो लोगोफोर नै जोंनि क्वार्टाराव दिनै जोंहानि आसामनिनो आरो जोंनि लोगो बिनि फिसाज्लानि दिनै बार्थडे आरोना थ' जों दा बेयाव बार्थडे जानो फैदो ओमफ्राय नै बार्थडेखौ जाखांनानै जोंनि बिल्डिंआवनो दुर्गा फुजाबो जादों आरोना CSF फोरनि थ' बेयाव दिनै मोसानायनि दान्दिया प्रग्राम दङ आरोना थ' जों दा बेयाव थांगोन फुजाखौबो नायहथ' मासानाबो फैनोसै आरो दसे थ' नै बार्थडेखौ जाखांनानै थांनोसै आरो उसमें कलर देता होगा आजकल। देखो मुंह में लग रहा है इसका मतलब कलर देता है उसमें वो जो ऑरेंज हाँ वो जो 7 itu tuh लोगोफोर नै जों बार्थडे जाखांबाय बार्थडे जाखांनानै दायो सिङाव फुजायाव थांनोसै आरोना थ' बेयावबो बिराद प्रग्राम जागासिनो बेनिफ्राय नै बियो संरक्षिका माने जोंनि CISFनि माने हिन्जावफोरनि थाखायबो संरक्षिकानि मोनसे ग्रुप दङ आरोना जेराव कमान्डिनि हिन्जावा बेखौ माबा खालामो थ' नै बेयाव रंग'लि कम्पिटिसन जादोंमोन नै नाम्बार 1 नाम्बार 2 नाम्बार 3 बिदि थांदो आरो रंग'लिया थ' बिसोरनो सिलभारनि प्राइजबो मोनो आरोना नै लै मोसानाय स्टार्ट खालामबायनोखा हिन्जावफोरनि ग्रुप बेलेग सिख्लाफोरनि ग्रुपआ बेलेग बिसोरथ' बिराद मोजां नाङो आरोना मोसानानै माने ओरैबायदि मोजां मोजां गान दामखायो नालाय बिसोर बिहारि मानसिफोरनिया एक्चुअलि बे बिहारिल' नङा गासै जातियानो दोङो नालाय नैयाव दा स' बयनिबो मोजां मोजां जायनि फेभरेट गाना बियो बेयाव बाजिगोन आरो दा ना माने मोनसेल' जातिनिया नङा जेसेबां जाति दोङो गासैनिबो गान इयाव दामगोन दा थ' बिसोरथ' मोसाबाथ' हाखायानोखा बिराद मोजां मोजां मोसाखायो
Uma lente desenvolvida com inteligência artificial e personalizada para você. कौन आ गई है? कौन सा गाना लगाई हो? हमारे गाने में अगरम बगरम मत लगा देना। ऐसा कुछ बता है, भागना पड़ा हम लोग को। ओ आइए ना दीदी, रेस्ट ले रहे, रेस्ट सब आज बैठ गई ना तो तीनों ओ दीदी आइए ना, आइए ना। भैया जरा गाना चला दे।